हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो आङो माने एसे रेडि जादों आरोना लोगोफोर बांद्रायबो नङा एसेल' दा आङो मानि थाखाय रेडि जादों लोगोफोर बेखौ आं नोंथांमोनजोंहाय देखायलांगासिनो दं आरोना लोगोफोर एसे माने हाखु दाखु जाबाय लोगोफोर स' फैदो बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर स' फैदो आं दा ओंखारजोबखांजोब्बाय आरोना रेडि जाबाय नै लोगोफोर थांगासिनो दं आरोना लामायाव आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दै आं मानि थाखायहाय थांनो नागिरदों लोगोफोर स' फैफाबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय थ' न'निफ्राय ओंखारबाय आरो नै लोगोफोर दायो टाइमा जाहैबाय 5टायानो जानोसै दिनै माने एसे स्पेसियेल दं आरोना थ' आं बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालायनो नागिरदों थ' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला ओंखारबाय साबि ओंखारगासिनो दङ नोंथांमोननो देखायगासिनो दङ मानि थाखाय थांनो ओंखारदों ए बाबुनो कालारा थ' दा आर'नाइ खननो गारियावहाय आर'नाइ दङ आर'नाइबो खननानै लांबावनांगौसो आरो आर'नाइ बेबा अबाव दङ दिखियावसो दां नायलाय नायलाय बेहानोथ' बै सिटआव दोनदो ओमफ्राय गोलाव गोलाव खननि लोगोफोर नै माने गारियाव गाखोबाय आरोना ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ खोन्थानोसै आरोना थ' खोथाया जाहैबाय माने बै जोंनि धाबायाव दा माने बर'नि दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि एक्ट्रेसबो एक्टरबो आरोना लोगोफोर थ' आर्टिस्टफोर होनजायो चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोर फैगोन जाहैदों आरोना ओमफ्राय दा मा खामानि खालामफैगोन बा मा खामानिनि थाखाय फैगोन आंहा बेखौ मोजां इनफरमेसन गैया लोगोफोर थारमाने आंबो बिराद बेस्थ'मोन आरोना दिनै सानसे फुंनि 8टानिफ्राय 4टासिमनो आङो स्कुलाव दंखायोमोन ओमफ्राय बिनि थाखायनो आङो जेबो मोजां इनफरमेसन मोनाखै आरोना दाखालि आंखौहाय बुंदोंल' माने इदि माने आर'नाइ गारियाव दंमोन नालाय नै लोगोफोर माने बे आर'नाइखौ लानानै फै होननानैहाय हासबेन्डआ बुंदों आरोना ओमफ्रायो दा बेखौनो आङो लानानै थांनो नागिरदों ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनजों सोर माने चिरां डिस्ट्रिक्टनि सोर आर्टिस्टफोराहाय दिनै जोंनि धाबायाव फैगोन आङो बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो लोगोफोर दा जोंनि धाबायावबा सोर फैगोन माने आलासिफोर होनजासिगोन आरोना लोगोफोर बेखौहाय दा जोङो नै दा थांगासिनो दङ जोङो दा गारि सालायदों आंनि बिबोनां जानाय ओमफ्राय बिदानै दंफायो गारियावहाय दा जों नै साथामजोंहाय थांगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आब'आ फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय जायाखिसै बेहा फैनाय ओंखायनो जों दा साथामजों थांगासिनो दं आरोना आर'नाइफोर लानानै दा आङो मा खालामगोन बेखौ आं नोंथांमोनजों देखायगोन दै लोगोफोरथ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थांगासिनो दङ मोननोसैयानो मोनफैबाय वाव सोर दङथाय नायनोसै र' नै सफैबाय जोङो सफैनानै नै आङो आर'नाइफोरखौ लाबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थादो एबार आलासिफोरखौ र' दायो नोंथांमोननो सफैबाय आरोना लोगोफोर नै जोंनि धाबायावहाय ओमफ्राय बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो आलासिखौ देखायगासिनो दङ दे सोर सफैगोन बिथिं नायनो हागोन नोंथांमोनहा दाउसो सफैबाय आब' माबा ओरै बिग्राय सफैबाय ओमफ्राय ओरै सफैबाय नोंथांमोनाथ' नायबानो मिन्थिखायोना लोगोफोर आं बुंनांलाया दा सफैबाय आरोना बिसोरो ओमफ्य नै बिथिं दङ बाच्चा पार्टि जोंनि रेडि जाजोब्बाय ए बोलु दिखा मुझे दिखा आंहाथ' अनार खासि नालाय ना आङो र' आं फानग्रा आरोखि नङा बे बेफारिसो सेल्समेनसो बियो स' नै लोगोफोर रावबोथ' किटचेनाव हाबनो मोना खिन्थु आंहा अनार नालाय मेगन सादों हनै अनार होनना लानायनि थ' नै जाग्राफ्रा रेडि जागासिनो दं आरोना लोगोफोर ओरै ललिपप मालाय होनानै जागोन ना औ होननाङा औ मम' बिथिं रेडि खालामबाय ओमफ्राय नै चिकेन ललिपपआनो बिराद बुरजा चिकेन आरोना लोगोफोर नै रेडि जागासिनो दङ बिथिं संगासिनो दङ बिथिं सालाद आरि रेडि खालामगासिनो दङ
बारा देखायजोबा दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था लासै लासै सलिडखा दिनैहाय जोंना माने प्रग्रामा बेनो जाहैबाय आरोना लोगोफोर जोंनि धाबायावहाय बिसोरखौ वेलकाम खालामदों आरो माने इनभाइट खालामदों ओमफ्राय माखासे फैबावगोन ओमफ्राय दा नै जागासिनो दङ चावमिना नै रेडि जाबाय दंबावो दे एभेलेबल बुस्थुफोरा ओमफ्राय आं बेखौ दा माखासे जादों बेखौहाय देखायग्रोगासिनो आरो लोगोफोर एभेलेबल बुस्थुफोर मोननो हागोन नोंथांमोनाबो बयबो फैनानै जाफैनो हागोन लोगोफोर स' बेफोर जोंना मा होननांगौथाय बेयो एडभार्टाइज बायदिसो आरोना लोगोफोर एडभार्टाइजखौनो होनबाय आङो जानो लुगैथारबाय गोथाव जानो लुगैथारबाय दा नोंथांमोना नायनो हागोन जोंनि रेसिपिफोरखौहाय लोगोफोर नायलांदो नै जाग्राफोरा जाहैबाय लोगोफोर बुंगासिनो दंखायो ललिपप फ्राइड राइस मम' बिसोरनो आरोना दंबावो आरोबाव एभेलेबल दे लोगोफोर नोंथांमोनाबो बयबो फैनो हागोन फैदा दायो जानानै टेस्ट खालामनानै खिन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनहा नायलांबाय था माबायदि मोनो ललिपप बरिया गोथाव नोंथांमोनाबो जाफैनो हागोन ओमफ्राय मम'खौ मोनसे ट्राइ खालामबावनोसै आं बेखौ आं खिन्थु जालाबाया मम'खौ आं फार्स्ट टाइम जाफेराखै ना बेखौ बरियाथ' जानो मोजां जानोनो हाया बेखौ मम'खौ मोजां ना आब' जानानै गोथाव मोनदों नो लोगोफोर दे बिग्राय नोंबो जादो गोथाव मोनदों आरो ना स' लोगोफोर नोंथांमोनहाबो बयबो फैनानै जाफैनो हागोन आरो ना एभेलेबेल रेसिपि फै आरो जाफै बयबो नै जोंनि आलासिफोरा जानानैहाय माने गोथाव मोनदों जाबाय आरो ना गोथावाथ' जाखायोआनो ब्लगार आरो ना नैबे बिथाङाबो
नैबेबो ब्लग बानायदों बिग्रायाबो ओमफ्राय नैबे आदैयाबो ब्लग बानायदों आरोना बिसोरो गावबा गावनि ब्लग बानायगासिनो दङ थारमाने जोंनि धाबाखौहाय बिसोरबो मा होननांगौ माने एक्सप्लर खालामनानै होदों ना मा होननांगौथाय मिथिला लोगोफोर माने जानानै थ' आङो नैबेखौ जानोसै ओरै बयबो जाबाय आरोना लोगोफोर थ' आंबो जानानै देखायनोसै नोंथांमोननो नै जानोसै आंबो लोगोफोर मा होनो गोरा आरोना गोरा ओमफ्राय गोसा होनदो ओमफ्राय गोराबो जादों गोरा ओमफ्राय गोसा माने मा होनांगौ बिदिखौ जानो थाखाय गाज्रि नङा आरोना ज्रोम गाज्रि नङा जानो थाखाय मोजाङानो सस होनानै जानि र' सस फुनबायनो सस होनानै जानोसै आरोना प्लास्टिक बाहायाखै माबावहाय मोजां gwtao gwtao foto lain sih semua ini sananya jin ada nala juga tes pasti behau yang kau lollipop pak tahu gwtao bयबो जागासिनो दं दायो जोङो लोगोफोर चावमिन जागासिनो दं आरोना नै चावमिन जागासिनो दङ ओमफ्राय जुस लोंनो नागिरदों आङो दायो नै चावमिननि फालासि लायो बारावहाय नै लेमन एन्ड चावमिन चावमिन जागोन ओमफ्राय बिनिफ्राय लेमन जुस लोंगोन आरोना एभेलेबल दै लोगोफोर एभेलेबल बिथाङा खुसिथार मालाय लाबोनांगौल' जागासिनो दं आलासिफोराबो ओजों आइबो दं Kamita, गोखैबो गोदैबो एसे मोनहा जानानै माबायदि मोनखो मोजांथार बिराद गोथाव जादों गोथाव मोनदोंना ओमफ्राय गाज्रिबाबो मोजां होनफ्लाखो नामा मोजां मोनदों ना जोबदोंना खालि जादोंना प्लेटआ नङाबाथ' गाज्रिबाथ' जानो हानाय नङामोन ना ओमफ्रायो नेक्स्ट टाइम फैबावनायनि फैयो दा फैबावदे आरो बावहाय जोंहाथ' खाथिखा जायगा जाबानो फैगोन जागोन माने लामायाबो खाथिखा नालाय ना फैनोबो मोजांखा खाथि एकदम मोजां गारि पार्किं आरि दोननो बिराद सुबिदा नालाय बिदियावसो बयबो थांनो लुबैयोना पार्किं दोननो मा दोननो गारिफ्रा नङाबा दिगदार जायोना थांनानैहाय दे नेक्स्ट टाइम फैबावदो होनबा आरोबाव जि मोजां बेगाव दोनलायलायनानैसो आराम जानाया मबाइला ओरै बेगाव थांखादों मुसिखा जादों मुसिखा आयो गावहा भिडिअ माबा नायनायाव एक्सारसाइज खाने के बाद जि इन्ट्रेस्ट आरोना गेलेनो खर' गिदिंजोबगोन बिदि खालामबाय थाबा मुलुग
खर' गिदिंनानै थानो हानाय नङा खांबाय ओमफ्राय दा गावसोर सानैजोंनि मोसानायनि रिल्स खालामगोन आरोना बिथांमोना प्रेक्टिस खालामग्रोदों एसे एबार जाबाथाय अरे कुछ तो बोलो लोगोफोर रिल्स बानायनो आरोना मोननै मोनथामसो एसे नोंथांमोनाबो नुगोन जाहैबाय माने जाखां लोंखां दायो रिल्स खालामनायनि टाइम आरोना जिरिना खालायनो आंजों रिल्स फै नै खालामोमोन ना जों सानैजों खालायगोन ना एबारावहाय र' दे सासे बे आब'नि मोननिया थांग्रोसिगोन आरोना बिजनियावसो थांनांगौ ना ओंखायनो नै थांग्रोसिगोन दे लामाया गोजान ना बाबुनि एगजाम दङ नामा बाबुनि एगजाम दङ जाहैबाय ओमफ्राय आब'आ ओंखारग्रोसिगोन आरोना बेना माने बिजनियावबो थांनांगौ नालाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखायो दिनै फैजेनबाय औ हाबलांसै जायगायावनो ना फैबाय थादों बयबो फैनो हागोन औ एगजाम गैयाबा दसे थाबावनो हागौमोन ना ओमफ्राय दा हाफ इयारलि एगजाम जागासिनो दंना लोगोफोर औ ओंखायनो दे होनदा आब' औ फैबावदो उनावहाय ओंखारग्रोसिगोन आरोना बे आब'आ दायो फट' लाखांबाय आरोना बिथाङा जानायनि रिभिउखौ होआखै मोनजाखोना मोनजायासै नोंलाय मोनजायाखैसो सानलाय लांबाय आङो गोथाव जादों दा फिथाया आन्दायबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम गोदान धाबायाव दिनैसो फार्स्ट टाइम फैखादोंमोन बिसोरमोनाबो जिराया ब्लग बानायदोंमोन नालाय खावसे आलासिफोर थांबाय नैबे आब' थाथ'गोन दसे ओमफ्राय बिसोर आइमोनाहाय ओंखारग्रोसिगोन आरोना आंनि बिखुनजोफोर मिन्थिखायो नोंथांमोनहाथ' नुखायो नालाय नैबेहाथ' जोंनि आइ बाबा बे एमपिनिहाय बाबा एमपिनि हिन्जाव नोंथांमोनाथ' मिन्थिखायोआनो ना बांसिनानो लोगोफोर थ' बे आंनि आइ आरो बिखुनजो जायो बेबो ओमफ्राय बिसोर सानै बेबो आइ उन्दै नैहा ओमफ्राय नैबे गेजेरनाबो आइ जायो आरो साथामबो बिखुनजोआनो होनजाबाय आरो लोगोफोर आंहाबो दा होनबा थांनाय दहाय जायगा थोआ जादोंमोन आरोना गारिया ओमफ्राय दा जुगार खालायसिगोन थांनायनि थाखाय जेरैखि जाया एरसोनानैबाबो थांफानोसै आङो लांफैयाबाबो थांफानोसै आङो थारमाने दिगदार जायो आरोना डाबल गारि लानानै थांबाय थानो थाखाय दिखियावबाबो हाबनानै थांफानांसिगोन आङो थ' डाबल गारि लांबाय थाला आरोना लोगोफोर बिथाङा थाथ'गोन नालाय आं उनावसो थांगोन बे उनावसो थांगोन थ' थांगोनसै आरोना नै बेनो होनदो ओंखारा बियो भिडिअ'आवनो थ' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअ'खौ बेवहायनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर न'निफ्राय फैनानै धाबायाव फोजोबफैबाय आङो थ' नोंथांमोनहाबो जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला मोजाङानो मोनखागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ थ' आङो नोंथांमोनहाबो माने आंनि भिडिअ'खौ नायनानै लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव आरो जोंनि धाबायाव बयबो फै लोगोफोर आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोनहाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो थुनलाय साबस्क्राइब खालामहोनदो दे like and subscribe nah so bye logophone love you all bye